Hello guys, गिबि-गिबियाव नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेल गासैखौबो बरायनाय जालायबाय आरोना दा नोंथांमोना नायगासिनो MB Vlog चेनेल स' गाइस दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय माने जोङो सानैजों गुसिंग्रा जावनो थांदों आरोना बरिंनो मा खालामनो मा मानो मोननायखाय एसे गुसिंग्रा जावनो थांनो नागिरदों ओमफ्राय देरगोन ना देराखै मिथिया आरोना ओमफ्राय दा जावना नायबासो गम मोनसिगोन बुस्थुआ गरम सिङावसो थायोना माबा मिथिनोलाय देरदोंना देराखै नायनै जों दायो थांबाय दं आरोना इंटरेस्टेड बा नायलांबाय थादो बिदिबा चलो चलते हैं वीडियो में चलो चलिए शुरू करते हैं थांबाय दं नैखि जोंनिया मा नैखि लङा होनो ना जोंनि खिनिखौ नै जा फैबाय जोङो ह इजा गैया बैयावसो डाइरेक्ट थांखानांगोन जों दायो थांगासिनो एखि थांबाय दं जोङो सिदा गुवारथार नुदोंना जायगाखौ नैयाव सिगां जों क्रिकेट गेलेबाय थायोमोन आरोना नै मोनसे जायगायाव नै थाइजौआ एबार मार हिटजायो थाइजौआ जा नै जा रें रें जालायनाय हा नायनायनि जाउना ओरैनो जा रें बरिया जालाय नैयावनो जों क्रिकेट गेलेबाय थायोमोन सिगां गिथोंजों बारस'लांखानोसै जोङो है एबार जोङो थांसिगोन आरोना गुसिंग्रा गरं माबेलै गुसिंग्रा गरं मोनथायाखै दानि बावलै मोनदोंमोन गुसिंग्रा गरं फैथ'खो नै जागाया बेयावनो आरोना नै नायनो हागोन नैनो जागाया गुसिंग्रा गरं बोरो नै मोनदोंमोनलै गुसिंग्रा गरं नै बाल्थिं सेखा लाबाय आरोना दा खालि गोजा इयाव ओमफ्राय गुसिंग्रा गरं नै रायजोफोर नोंथांमोना नायगोन नै जे जाबाय गुसिंग्रा गरंआ नै बेनो आरोना नै इयो स' फाइनालि गाइस जों दायो गुसिंग्रा गरंखौ अबे मोनलाय आन्दायबायलै अबे बहा थाखो नै अह बावदों एबार होसिगोन नायबायल' था नै गोमाखाबाय नामाब्रा गुसिंग्रायालाय बेसे गिदिरब्रा Wah, nggak bisa menang. Coba, Ino, ini gusingraya, Raizifer, Ino, ini gusingraya. Dikena kenang no, teodan kenang itu. Mudlah se, Ino anu ini gusingraya. Raizifer, naide, Ino gusingraya Raizifer no. Bikena tinggal lap nih, mai bagus gusingraya. Ang dah jauhin sini, udah jauhin ya. Noi, kamera mina binar na, ikaw no to na. Sekarang kita hai. Baik lo tuh kemarin. Iya, pak lah. Siapa yang mana? Pak lah. Ini kamera mana? Kamera mana dia yo? Isa kena isu. Gusingrra जावदो इसे आद्रा नादे रावबो फुल नायजो भिडिअफोरखौ नायबा आयौ खिथाबा रायजो बारनाय मोनलायबाय फाग्ला ini gusingraya man गोरलै Aduh, coba. Balonda salah. Balonda, hinjau meni kusiu. Balonda ne. Kapun hits भगवान है. Warni mencela sih kan. Usah. Ada nih ya budung gue. Uy. Gue udah bangun mulai. Nah. Kurung mana kita so. Munbai. अभी मजा आएगा ना Akan balik dengan ini. Ini. Ay, dişti bak. Masih minggu lah.
खदाल फिसा थानाय जागौमोन मोनबाय खम गोरलै जागोन इयो आयै रायजोफोर नै खर'खौनो जावसु जाबाय ओइ दङ आरो नै उफ खाथियाव दं माथो दा फबफिननांगोन जायखो आलु गायनांगोन ना ए जय बांला बादावनाय दोरखोला Yun. Meron pa naman po. Radyo ko rin na gan. Yino! Hindi ko sindiya. Sabi ko nung. Hey! Sabay! Nay! Sure. So guys, yung tayo gusangra ya. Yung maabri luar na yung dasu kat nalai ini pai burungफोरखौ एसे नागिरना लास्रांसै इनिफ्राय दा जावबाय थानोसै आरो ना बारा देराखै देरनाया माने दासो देरहांदों ना ओंखायनो फिसा जादों ओमफ्राय नोंथांमोना नायनांगोन आरो मा बेसे देरदों मा मादो नोंथांमोना देखायदो नोंथांमोना नायबानो जाबाय नै बेनो गाइस माबाया मा होनो गुसिंग्राया नै इनो आंखौ ब्रा लिंला लांनानै मानो सालेखौ खबरी तोड़ साले ओमफ्राय गुसिंग्रा गरंआफोर दानि मोनदों ना नै इ मोनसे ओमफ्राय नै इबो मोनसे नै ओमफ्राय इयावबो थायो नालाय खम गोदोर जागोन बे जागबाय मानसि नै इ जायगायाव माने बिराद थाखायो आरोना जावबाय थायोमोन सिगांबो दुं दख' नै नोंथांमोननो नै रायजोफोर नै नायनांगोन नै No नै खोजागुर फैदो नै ना आं दानि मोनदों अ नै मिल गया रे बाबा हाँ ये देखो आ जाओ ये देखो गौरव मिलता है नहीं मिल रहा हूँ कैसा लगा मेरा मजाक गरम मिल रहा हूँ गरम गट्टा मिल गया थैलायबाय बिथु मा जावसु जालायबाय गाइस मा होनो आरो नै फिसाना बुस्थुआ स' गाइस माने एग्जाम जोबबासो माने आं हेलमेट बायनांगोन ओमफ्राय हेलमेटजों लोगोसे माबा मोनफायोना इयाव ग'प्र'नि बेल मोनफायोना इ बेलखौ मोनबासो आङो बरियासे मटर ब्लग बानायनो थाखाय भिडिअ कन्टिनिउ लाबोबाय थासिगोन आरोना थ' दिनैनि भिडिअखौ नायनो थादो बेफोरो उनाव जागोन बाथ्राफोरा बादि इफोरखौ जि जायो जाबाय थागोन उननि बाथ्रा दा गुसिंग्रा और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी दा गुसिंग्रानि प्लेनिं इयाव फैदो गुसिंग्रा गोरलै मोननानै रागा जादोंबा ओइ नोंनि दाउला ओइ दा जावसु जालागोन दै जावसु मा आदार लांदोब्रा आंलाय मोनबायानो आइसथो ओइ मोनबाय ओइ मान गोरलै गरं नै भिडिअ लानाय जाया खांब्रा गला गोसोनि जेखायजों ओइ गिदिर गैया ओइ बिला खेबोबाय गैला मा गाइस गैलेला जावसु जालायबाय बुस्थुखौनो मोनदिया जावसु जालायबाय बालि गोदान दावफिनसै फैसा मोनखो गासैबो जाबाय माबा
So guys, माने बे सुवारा मोजांखौनो नाया इयो ओंखायनो दा मोजांल' भिडिअखौ जोबजासे नायजोबबानो जाबाय आरो ना So guys जोङो गुसिंग्रा जावदोंमोन ओमफ्राय दा जोङो जावखांबायमोन जावखांथ'वाखै ओमफ्राय जावबाय थादों ओमफ्राय जावजो जानानै दा नै गरंसो जावदों ओमफ्राय इयावनो मा मोनदो एन्जरसो मोनबाय आं सानदों बासा मोनदोंमोन नालाय ओमफ्राय बासा मोननायाव ओमफ्राय एन्जरसो जाखादों नै नायनांगोन नै इयावनो आरो ना दा होथेना दोनदों आं मा खालामनो बिराद गियो आं एन्जरखौ खारलांगासिनो नुदों आरो ना इ मोनसेयाव दं ओमफ्राय इ गुसुंग्रा दं इयाव नायनांगोन फैसा साबियानो बारा देराखैलै नै जावगोन आरो ना नैयाव जावो बिराद एभेलेबल थायो No. ओइ जावनि ओमफ्राय बारल'ना होगोन दे बियो नै गाय नै जोंनिया गुसिंग्रा जावनायाव लोगोसे एन्जर नायनोबो होनो बेखौबो लाफागोन आं नै नोङो नैबेयाव थानांगोन नै खनसे मोजाङै नै एन्जर गाइस एन्जर नै नोंबा इयाव जात गुसिंग्रा रायलाय ओइ गाइस होननो हागोन जोंनिया गुसिंग्रा जावनायाव माने एन्जर बुंफालायो जों दायो इयाव गुसिंग्रा जावनाया नै इ जायगायाव माने ओरैबादि एभेलेबल मोनोना नै होख्लायसिगोन नायलांबायल' था भिडिअखौ देखायजोबगोन फुरा नायजोब भिडिअखौ जोबजासे गाव सिला होजोबदो आरो ना थ' नायलांबाय थादो स्टार्ट खालामसै आंनि एन्जर बे एन्जर सोलाबाय गुसिंग्रा जावनायखौ नों जावनाय जायाखैनो अबे जाजोब्बाय माने थुख्रा जाजोब्बाय गैला खोमा दोङो दाउदै जाग्रा ए लामासो माथो बिलाय ओमफ्राय नेक्स्ट खिन्थिनाया बोरैमोन नेक्स्ट खनसेनिया नै गाजाबाय ए गोथार माथो आं दोन गाजा नोंख' इयुनाव थागोन फ्रायनो नै नायदो एन्जरा ए बोरै गरङा आइदै मोनाखै गरंखौ उस्तार बेरखायबाय थायोलै जागोनलै आरो खमना लाबा ओइनै मा ओइनै मोनबाय दे जावबाय थादो होनलाय ए मोनबाय गरङानो गोमाबाय खोमा जादो खोमायो एफा गोदोर खुरनाया बबेखि थांखो आसरितलै गैला हो माने ओइनै मोनबाय गरखौ मोनबाय गुसिंग्रा जावनायानो जोङो एन्जरसो मोनदो नै गरखौ मोनबाय नै नै बाय गांसे थैयो वाव गासिनो नांगोन नै बेसे गिदिर नै खारगोन इयो मानो गोमाबा गाराखै थ' गाइस जों दायो मोनसे जायगायाव फैलायबाय जोङो दानि इयाव जावहैदोंमोन ओमफ्राय जों दा नैयाव फैलायबाय आरो ना नै मोनसे जायगायाव फैलायबाय ओमफ्राय दा गरंफोरखौ नागिरदों गुसिंग्रा गरंखौ दा जों नागिरथिंबाय दङ जावखांबाय मोना गरंसे मोनलायबाय नै नायनांगोन मोनसे मोनलायबाय नैयो ओमफ्राय आरो नागिरलायनोसै जायगाया बेयावनो आरो ना नै जावनो फैदो दा बारा देराखै ओरैनो बरिं मोननायखाय मा मानो ओंखायनो फैबाय जावनो खैजिमासो नागिरदोंमोन ओमफ्राय खैजिमा गैयाना दंफांफोराव नागिरदों खैजिमानो गैया ओरैनोबा सासे मानसिफोरा हानना जाबायना एन्जरा नै जाजोबसिगोन खोमा नै थन्थ्रल जासाबबाय जानाया गोरलै ओमफ्राय आसोल रके नोंलाय मा बिसोरा एन्जर जावनो फैदो होननानैहाय एन्जरखौ माबालायदोंमोन दानि रकि मासे फैयाखैनो दा बेल गदोलै बेल
Johnny Rookie. Nih Rookie. FIFA khayar na jan. Dah iprok gaya. Dah borong sinde oमफाय इखोनो जावैनिसै. Guyali pergi. Nih. Guya. Ubun dani munnya ande labai bole. Nejiknya iyawo fura na mane. Maya? Jadu? Hoi kufli dem baik nang la. Sing. Sing dayo baik kufli sih. Mane gusangra ke endro jabai thadon le. Nih jamar duli bot pas ayo. Humdu. Kufli ini. Lagi. Ya urbe bal. Gurangसे गुरनि बाबो जावना थांगोन आरो ना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय बायसेन्स जुदि अखाया गोसा हाबाथाय जों न'आव थांसिगोन आरो ब्लड तो गाइस दायो जोङो माबानो हायासै खारनोसै बिफां सिङाव थानोसै अखा हाबाय अखा हाबाय जाला बेयाव थानोसै बिराद अखा गोसा हाबाय जोङो दा नै बिफाङाव थानोसै दसे थाथाबोथ' लामाखै आं सानदों अखा फिसा खायबाय माबायदि नर्मेलसो सानदोंमोन फिसानो दा अखाया गोसा हाना होबाय दायो थाथ'बाय जोङो उपाय गैया आरो एन्जरखौबो बुथारबायसो रुकिया रुकिया नै एन्जरखौ माबाबाय बे गुसिंग्राखौ जाबाय थादों ना ओंखायनो माबाबाय दा जोंनियाव थाथ'बाय आरो ना उपाय गैया दा अखा गारबाथाय थांनोसै नै नायनो हागोन बेखिनि मोन्दोंमोन आरो ना नै फिसायालाय सोमदोगोनलाय आंनानो थानायनि ना नोंसो आरो है उपाय गैला मा अखा हाबायना ओमफ्राय दिनै भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै आरो ना माने अखा हाबाय नालाय ओमफ्राय आंनि चेनेलाव गोदान फैदोंबा चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनाबानो जाबाय लोगोसे कमेन्ट एन्ड शेयार खालामबानो जाबाय आरो ना थ' बिदिनो सापर्ट होलांबाय था आंखौबो जेरैबायदि मोगथांबो दस नोंथांमोना आंखौ सापर्ट होदो बेबायदिनो होलांबाय था आरो थाबैनो 1K खालामबानो जाबाय आरो ना थ' बेखिनियानो बाय गाइस बाय